त्रिपुरा हासिनी तिप्राते आसाम हासिनी एजीपी कथालाई काशा पांदा संचालायखा कराक शालो दाक्तिनो बोरंगनि रिजनल पॉलिटिकल नि चौबानो चासारिति शाना बागै कराक शालो आसाम हासिनी टाउन हॉल श्रीमंत शंकरदेव आ पांदानो सकलाई रखा पांदाओ मांजाखा तिप्रा मथानि तिफां अक्रा बुबाग्रा प्रद्युत किशोर माणिक्य देबबर्मा ते एजीपी प्रेसिडेंट लुरिन जयती गगৈ आबनो कारिबो गुवाहाटीनि आ बदल कनैनिनो कतर कतर तिफां रोगबो मांजाखा आसाम हासिनी आसाम जातीय परिषद एबा एजीपी ते तिप्रा हासिनी त्रिपुरा इंडिजिनस प्रोग्रेसिव रिजनल एलायंस त्रिपुरा कथालायै हानि बुसारगनि मानथाय सकथाय ते सिनिमुंनो मोथां नारगना बागै थानसाके चबा खलायना कक कायसा अंलायखा पांदाओ तिप्रा मथानि अजमा भां प्रद्युत किशोर माणिक्य देबबर्मा शाखा अ कथालायबो अंखा नॉर्थ ईस्ट हा खाकसानि लुकुरगनि खरां सौगै रैनानि भारतीय जनता पार्टी एबा बीजेपी भारत हाक्तनि हाफांते नॉर्थ ईस्ट हा बखास्तेनि कायसा कायनि हास्तेनि हाफां रक हानि बुसारगनि खरांनो खुनजुकान्या थानसांगै रिजनल पार्टी नो कराखेति सावै तलांना बागै समाय रेखा हनै शाखा बुबाग्रा प्रद्युत बुबाग्रा तेबु शाखा ताबुक बीजेपी हाफां बाय कथालायजा गुबुन थोंगोरों बदल रक तरक तरक कुवागै तंबायो हनै कथालाय मुंनि बिसिंगो मुंसा मुंनि नांककमा सानमुं बोतां रकबो तंगो सीएए नो नरनानि ते जायखे एनआरसी नो फोनां जागनानि बुबाग्रा नॉर्थ ईस्ट हा बखास्ते तै गुबुन चिकन चिकन हास्तेनि रिजनल पार्टी रगनो थानसाखे कायसा थायो फायै जबा अंखर लायना कबक मुं नारखा हाइकेनो एजीपी नि प्रेसिडेंट मोचां गगৈबो नॉर्थ ईस्ट नि अंतंग जुंजाल हानि बुसारगनि ककथाय ककमुं तांबिति कानमुं चुमुं ते सिनिमुं रगनो मोथाङै नारगना हनखे जतो रिजनल पार्टी थानसा अंगमा बिसिंतैनो मोथाङै नारगै मानसिनाय हनै शाखा।